उन्दैनिफ्रायनो एक्टिं लाइनाव बिराद गोसोमोन आरो बिदिनो सिरियेल्स मुभिस बायदिसिना नायनानै एक्टिं खालायबाय थायोमोन आङो गावनो बिदिनो ओमफ्राय डान्सबो लाबाय आङो डान्स लानायनि उनाव बिदिनो लासै लासै जोंनि डान्स मास्टार बिसोरो माने मुभिस लाइनाव आरो एलबाम लाइनाव बिदिनो जोंखौ लाजेनबाय बिदिनो आवगायलांबाय थाबाय आं दायो आं एलबामाथ' बांद्राय एलबाम बानायनाय जाया दोंब्रै दोंबासो दङ बिदिनो ओमफ्राय मुभिसफोरा 8था 9थासो जाबाय खिन्थु खायसे खायसे रिलिज जायाखै लकडाउनबो जाबाय नालाय गेजेराव ओंखायनो एसे ड्रप थानाय जादोंमोन दायो निउ इयारफोरनिफ्राय आरो लाबावनाय जागोन आंना बिदिथ' होबथानाय गैया रावबो एक्सुवेलि जोंहानि न'खरनि मानसिफ्रा गासिबो सापर्ट खालायो आंखौ ओंखायनो आं दिनैसिम बिदि आवगायबोनो हादों दानि जुगावहाय गोबां उन्दैनिफ्रायनो किसु फेग्रा मुवा बायदिसिनाफोरखौ लानाय नुनो मोनो आं बिथांमोनखौ बेखौनो खावलायो जाहाथे बिथांमोना फरायनायानो जा बा सोरबा गेलेनाय बा कालचार लाइनाव ओंखारनायानो जा गासिबो जाहाथे गावबा गावनि मोजां लाइनाव आगान सुरो आं बेखौनो खावलायो